फिसाजो थानायमानि बिजामादै मोननाय बेखौ नाङा दाना बिजामादै मोसानायखौ जाहैबाय सानथ्रिफोरखौ अर्डार होबाय आरोखि सानथ्रिफोर बे एरियायाव बे ओनसोलाव जेसेबांनाखि मद' मोजां मेला साफा हेल्दी बिखा गुवार आदै मद' दं मोजां सेंग्राफोर दं बेखौ लिंनानै लाबोजोबदो होननानै सानथ्रिफोरखौ अर्डार होबाय आरोखि दानाबो बे समाव मबाइल गैयाना खुगाजोंनो होननांगौ एखेबारे रड गारिजों थांनानै सानथ्रिफ्रा लामा एनाउन्स हैबाय आरोखि एखेबारे माइकिं हैबाय राजानि फिसाजोखौ जायनो गोसो बायहोनो हागोन बेनो राजानि फिसाजोजों हाबा जागोन राजकुमार जागोन राजाया सेलेक्सन खालामनो नागिरदों बिजामादैखौ हौवाफोरखौ लेंहरजोबा बयबो सेंग्राफोर नोंसोरो राजानि लांगोनायाव 35 थारिखआव फैनांगौ जाहैबाय खालिया आगोल 35 थारिखबो दंमोननो केलेन्डार गैयि समाव खालिया दिनैसो खोनादों नामा बे खोनाहैयो ना हरै माने केलेन्डार जायै समाव 35 थारिखबो दंमोन खालिया माने बांसिन गोदोनि केलेन्डार गैयिनि मानसिफ्रा फेब्रुवारिनि 29, 30, 31 बिदि थारिखआव हाबा लायोमोन जाहैबाय मिथिबाय दा केलेन्डार जाना आलादा जाबाय दा जुलाइआव जायो जानुवारियाव जायो र' रोंनानै बिदि नङा र'लै आदा र' माने सिनिसार फिसावजोबा हा र' माने राजाया अर्डार होबाय दाना हौवाफ्रा गासिबो फैजोब्बाय सेंग्राफ्रा राजानि फिसाजोखौ मोनगोननि आसा मिजिंजों बयबो फैजोब्बाय आरोखि राजानि हराव दाना बयबो फैबाय दाना राजाया सोरखौ बिजामादै फसायगोन सोरखौ बिजामादै फसाया ओरैबायदि अर्डार होबाय आरोखि राजाफोरनावबो माहाजोनफोरनावथ' फुख्रि थायोना थाया फुख्रि थायोना थाया फुख्रि थायो बे मासाव जानुवारि मास जाहैबाय दानि बादि एखेबारे गुसु आरोखि राजाफोरनावथ' फुख्रि थायो नालाय दाना राजाया ओरैबायदि अर्डार होनो थोबाय सानथ्रिफोरखौ नैबे फुख्रियाव जायनो हरसे गोजोमनानै थानो हागोन बेनो आंनि फिसाजोखौ मोनगोन खालिया दाना मोनगोननि मिजिंजों बिरादनो जाय फाराफारि हौवाफ्रा 1, 2, 3 होननाय लोगो फुख्रियाव बाज्रुमजोब्बाय आरोखि मिथिबाय फुख्रियाव बाज्रुमजोब्बाय दाना सासे लेंग्रायाबो होबाय आरोखि ना मिथिबाय सासे लेंग्रायाबो बोरै बेबो नांगोन गोसो थायोना बेस्रा नङा बेबो रबजोंनो बेस्रा राजानि फिसाजोखौ रबजोंनो लेंग्राबाबो राजानाव फैबाय आरोखि रबजोंनो मोनगोन खोमा आंखौबो फसायगोन खोमा बिदि साननाय थायोना दा लेंग्राबो बारसोमबाय दाना मोजां सेंग्राफ्रा गासिबो गिनानै मोदोम मावनानै गोजांनानै सिखांनानै थांजोब्बाय दा बे लेंग्राया हरसे थाबाय लेंग्राया मोनबाय खालिया लेंग्रा मोनबाय दा बिदिनो आरोखि खस्थ' खालामबा बयबो मोनगोन आरोखि जाय जेखौ मावगोन बिदिनो मोनगोन आरोखि रोजाबनांसिगोन बे जिनिसानो आलदा बेयो हेल' आदा पुलिया बारि जाबावगोन नामा